आब' नोंसिनि नोम्फाजों हाबा जासै आं दिनैसो मिथिदोंलाय जेम्स फंबाय खोन्थानानैसो भिडिअ नुदों नालाय आङो माबाया मा होनोमोनलाय लावदुमा हाबा जानायसो होननानै आं मोनथिथारामोन। खम जारला होमबा मादैयाबोथ' खम नङा देन्जारखा सेंग्रा साफा गुफुर गावदां होननानै गोसोथोफ्लांलायलांगौसोमोन माथो आब'आबो बे फाग्ला बिदिनो जायो। हाबा जानाया जुदि आइफन जायोबा गासिबो हाबा जानाय हौवाफ्रा माथो खर'आनो देरफ्रोजोबखागोन नंगौना नङा? नोंसोर सानैया बावलायनो हाखाया नंगौना नङा? थिग खोथा बुं खोन्थाना ला गोख्रै बावलायनो हागोन ना हाया नोंसोरलाय? बिल्डिं फुरांफोनाब्रा बिल्डिं फुरांफोनाङा अभी मजा आएगा ना तो बरायबाय तो गिबियाव नोंथांमोननो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। दा नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो जानो हागौ जों सोरनि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों। तो जोंहा भिभ' गोबाय आरो लोगोसेयैनो मा दंमोनलाय नकिया आरो लोगोसेयैनो नकिया फान्थि माबा माबि फिल्मनि सायाव जों बाथ्रा सावरायगोन। तो बे भिडिअखौ नायोब्ला खोमायाव हेडफन लाइखौ सोनानै लाग्रोखा एसएससि एग्जामनिफ्राय लानानै माबा नकिया फान्थि फिल्मसिमहालागै जों बाथ्रा रायलायनो हागौ। गेमस्रि आइफनजों नङाबाबो नकियाजों नङाबाबो नोंनि महरा समायना। वाह क्या बात है यार क्या सोच है तेरी बेखौनो उल्था खालामना नायलाय जेरै गारजानाय मुवाया दाखोराव दोनबाबो गारजाखायो न'आव दोनबाबो गारजाखायो जेरावखि दोना मानो गारजानाय बुस्थुआ गारजाखायोआनो फाग्ला। ये बड़ी अच्छी बात कही है। ओ गेमस्रि बे फाग्ला एडिटरालाय एसे गाबहांलायलांबायसो नामा माथो गाबख्रावलायलांनाय बायदिसो खोनालायलांबाय आङो। माने गेमस्रिखौ आमथा आथा खान्थाल आथा बायदि गोसोथोयो खोमालै नोङो। लावदोबा आंखौ बारनो जोगोन माथो नङाबा। गेमस्रि बिनानावा बुङो नकियाखौलाय मानो नांबावगौ आंनोलाय आइफन मोननानैलाय बिदि होनबा जोंहा माबायदि जायो पाब्लिकफ्रा गोदाव सोरावनो हा मा होनखो बेलाय बिदि जायो। ओमफ्राय जेब्ला ओमफ्राय मा होनोमोनलाय जेम्स फंबाया बुङो आरे जेब्ला आंनाव आइफन दंमोन हेला बिनि गेमस्रिनि आखायाव नकिया बायलालासे दंमोन होननानै बुङो ला जोंहा ओरै जानोसैलाय हा मा बुंखो लाय होननानै ओमफ्राय जोंहा कनफिउस जानानै जानोसै जोंखौ मानो बिदि कनफिउस खालामो होनबा? एफा अनसुला पाब्लिकफोरखौ मानो बिदि कनफिउस खालामो? पाब्लिकफ्राबो रोंबाय दे दानिया रस खालामनो थाखाय। खांख्राइ एल'नायाव जिबौ मोनबोदों बिल्डिं फुरांफोनाब्रा बिल्डिं फुरांफोनाङा होननाय बायदिखा सयथिबो नंगौना नङा? पानी हो गया First love, first night, okay? First love, first night, okay? ओइ सले भाई बे फार्स्ट लाभखौथ' बुजिबाय जों र' फार्स्ट लाभ माने गिबि मोजां मोननाय बे फार्स्ट नाइटआ मा बुस्थुलै बे गिबि साना मा बुस्थुलै सले भाई मा बुस्थु बे ओंखाम ओंख्रि गेलेनायफोरखौनो माबा फार्स्ट नाइट होनना बुङो नामाथाय? नोंसोर सानैया बावलायनो हाखाया नंगौना नङा? थिग खोथा बुं खोन्थाना ला गोख्रै बावलायनो हागोन ना हाया नोंसोरलाय? बावलायनो हायैखायनोथ' नोंसोर सानैजों एरख्रुलायबाय थायो नंगौना नङा? आरो मादै बे एरखुनायालाय मा बुस्थु जालायखो? आंनिबो मिथिनायाव मादै नंमारगौ दां नंनायालाय माथो मास मोननैनि उनाव खावब्ला नांलायबाय थायो माने बावलायनो हामारनाय नङादां बिसोरो सिरियै
ओंखायनो सानैजों जालायफिनबानो जाबायना सानैजों अनलायफिन बड़ा हरामी हो बेटा तो नोंथांमोना मिथिखादों गीताश्री रामसियारि बिथांखौ तो बिथाङाबो गावनिफ्राय क्लेरिफिकेसन मोनसे होदों भिडिअनि गेजेरजों तो नोंथांमोना बेखौ नायनानै ला एबा निमाहा बिनाय जाबाय आरो आङो जास्ट गेम्स थांदोंमोन मिउजिक भिडिअनि डिसकास खालामनो होननानैसो थांदोंमोन आङो तो बे बाथ्राखौ आं आंनि फार्स्ट भिडिअआवनो मेनसन खालामबोखादोंमोन नोंथांमोना नुखादोंमोन तो बिथाङा जास्ट थांदों थांनानै लोगो महरै बिथाङा आखाइ खबदों बे रले बयबो कमनलि आरो फ्रेन्डलिखा नङा होमबा जेनेबा साप'ज सोरबा लेंहरबा आंबो थांबाय थांनानै आखाइ खबखागोन बिनि बाथ्रायाव बिनि पार्सनेलि सिंनि बाथ्राखौ मिथियालासिनोब्लाबो तो जिखियानो जाया नाथाय आं मोनसे बाथ्रा नुबावदों तो जेम्सआनो जाया मानो गेमस्रियानो जाया मानो आरो लोगोसे गीताश्रीयानो जाया मानो आरोना तो जों नुनो मोन्दों ससियेल मिडियानि गेजेराव एबा जोंनि कमेन्ट सेक्सनफोराव अपेन खालामबा आं कमेन्टफोरखौ देखायबाय थानो गोसो गैला तो जिखियानो जाया मानो बिथांमोनासो रायलायदों बिसोरनि पार्सनेल नाथाय आं बुंनो सानदों बिथांमोननि बिमा बिफा आरो लोगोसेयैनो बिसोरनि फेमिलिफ्रा बिथाङाव इनभल्भ गैया तो बिनिखायनो आं सानो जे बिथांमोननि नाम लानानै बेफोरबायदि गाज्रि राव बुंनाय माबा माबि बुंसननाय बेफोरखौ बुङालासिनो सिरि थानानै माने बुंनो गोसोबाबो मा जायखौ नुदों जायखौ जादों बेखौ बुंबानो जाबाय स' बास तो जों बिदिबा मेम्सनि सायाव थांसै एबार बेलाय मा जाखो बेलाय सलायबाय बेखौ जुम खालामलाय फरायनि खनसे अ आब' नोंसिनि नोम्फाजों हाबा जानोसै आं अ माय गड ओमफ्राय नोंसिना नोमाया आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा जोंखो आरो नोंसिनि नोमानि गोसोआव दुखु मोनगोन ना मोना जाखो थांसै आंबो नोंसिनि नोम्फानि गदाय ये बड़ी अच्छी बात कही है ओइ सलेबाय माथो दाना सिख्लाफ्रा बोरायखौसो गोसोथोग्रा जाजोब्बाय जोंहालाय सोरखौ मोनबानांगौ दे बोरायजों थांजोबा अ आच्छा माने अन्थाइखौ अन्थाइजों रिप्लाय होनांगौसो बुंदों बिथाङा बड़ा हरामी हो बेटा सलायबाय बेलाय मा जालायखो जिअ' फन आच्छा आइफन मिथिखायो बेखौ भिभ' बेखौबो मिथिखायो नकिया बेखौबो मिथिखायो जिअ' फनालाय फोरो आच्छा बिदिसो जाबाय जिअ' फना होमबा डाइरेक्टर डक्टर लाउदुम बड' निउ मुभ मा बुस्थुलै सलायबाय मुभा मा बुस्थु मुभ मानेथ' बोस्लायना होनायखौसो मुभ होनो मोनदां माथो नायनो दाबाव बयबो दे जों बर' फिल्मखौ नायनो लुबैखाथारो आच्छा डाइरेक्टर बय बेना बयब्रा बिलाय लाउदुम ओमफ्राय सिंगारा गीताश्री आरो फिल्म नामा जादों नकिया फान्थि अ माय गड देख रहे हो ना स्ट्रेटेजी देख रहे हो आरो सलायबाय बेलाय मा जालायखो जा नायनो लुबैबाय आं आच्छा जोंबो नायनो लुबैदों सोर नेनानै दङ नोंथांमोनाबो कमेन्ट खालामलाय आंथ' बुहुद नेनानै दङ माने गेमस्रिनि रिप्लाइखौ होफिनखागोन ना बेबो नकिया फान्थि डाइरेक्टर बाय गीताश्री रामसियारि अ माय गड मोनसे फिल्मनि डिरेक्टरानो सानै बोरै जाखो बेलाय समझ रहे हो बेस्ट जीके टीचार What is our national anthem? Bande Mataram. आच्छा दाख्लैनि बायदिसो जासिगोन बे रायजोफोर बे गामसाखौ जुनार होननाया मानसिफोरा बयबो काजिरङायाव गामसा नायनो नागिरनाया गजब बेइज्जती है खोन्थाहरलाय आंनो एसएससि न' कुइसननि एन्सारखौ आं हाया हे रायजोफोर एबारनि एसएससि 2022 एग्जामाव फैथारनो हागौ नट खालामना ला साख्रि नांथारगौब्ला आच्छा ऐसा ही क्या आच्छा कुइसन नाम्बार 1 मानिगा सोर आच्छा मानिगा जेम्सखौ नुबा मानो थाखुमायो मानिगा बबे गामिनि मानिगा गेमस्रिखौ थाइलेण्डआव मानो लांनो नागिरदोंमोन बेखौबा मिथिलालै ओंखाम ओंख्रिफोर गेलेनो थांनो नागिरदोंमोन खोमा नङा होमबा बेखौ गासिखौबो जेम्सआसो खोन्थानो रोंगोन बड़ा हरामी हो बेटा आदा जेम्सनि आइफन 6 जों खेबनाया बेनोमोन नै फट'आ फोरो सलायबाय फोरो जल्दि लागाय जांबो नायनि आच्छा बेसो गवा बाले बिचिपे होनदों नामा हे गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मुङा बिब' दैमारि नोंसोर आंखौ मोजां नुदों जानांगौ आच्छा oh my god गोल्ड डिगार प्रडाक्शन बाबरे हागौमानि बिनि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना हो अरजाया
दा आरो मिडल फिंगारसो देखायबावगोन गेमस्ट्रियाथ' डेन्जारखासो मिडल फिंगार देखायनायाव थ' बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबनाय थाबाय थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम थ' आंथ' मोनसे बुस्थुखौ नेगासिनो माने गोदान फिल्मा माला फैयो माने जोंना आब' गेमस्ट्रिनि रिप्लाइआ माला फैयो आंथ' नेगासिनो दङमोन आरो लोगोसेयैनो गेमस्ट्रि बिफानाव गदाय खारसननो नागिरनाय सिख्लाया सोरमोन बेलाय एसे महर देखायबा मोजां जागौ बड़ा हरामी हो बेटा